खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीआव श्रीमन्त शंकरदेव बान्था फोरबोआव बाहागो लागोन आफादगिरि द्रौपदी मुर्मुआ। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ 12 जुन 2025 खालि श्रीमन्त शंकरदेव बान्था 2023 मायथाइयाव फालिथाय आलासि महरै बाहागो लागोन। बे हाबाफारिखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन। बे हाबाफारिनि थाखाय थियारि जानो थाखाय आसामनि गाहाय नेहाथारिया हारिमुआरि आयदा बिफान आरो गुबुन मावख'गिरिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदोंमोन। गासैबो कमिटिफोरखौ मोजाङै गोरोबलायनायखौ रोखा खालामनो आरो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि उनमोनथाइखौ दिन्थिनो थाखाय लाहार-फाहार खालामनो थिसननाय जादोंमोन। बे जथुमाव कमिटिनि बिफाव, जिरायनाय, हांख्रायजानाय फारिलाइ, हान्थामेला आरो थाग्रा खुलिजों लोगोसे हाबाफारिनि मोनफ्रोम गुदि खिथाफोरखौ नायबिजिरनाय जादोंमोन। बे मेलावनो एक पेड़ मां के नाम 2.0 फोसावनायनि थियारिखौबो नायबिजिरनाय जादोंमोन। 5 जुन मुलुग आबहावा साननिफ्राय फरायसालि, फरायसालिमा आरो फसंथानफोराव फ्राय 31 लाख बिफां गायनाय जागोन। बे हाबाफारिया 30 जुनसिम सोलिगोन आरो मनरेगा, जल शक्ति अभियान, स्वच्छ भारत मिशन आरो हायुंआरि सोमखोर राजालामा मिशन बायदि हायुंआरि मिशनफोरखौ हेफाजाब होगोन। नैथि खौराङाव दङ केबिनेट जथुम। डिमा हासाव जिल्लायाव मोन 5 लामाफोरखौ हायुंआरि राजालामायाव फोजौनायनि थिरांथा लादों। बुधबाराव पाब्लिक सार्भिस बिल्डिंआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव रायजो केबिनेटनि मोनसे जथुम खुंफुंनाय जायो। फैबाय थानाय समाव बे जथुमाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादोंमोन। जथुमनि जोबनायाव गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया मोनसे खौरां मेल खुंनानै दिनैनि केबिनेटआव लानाय थिरांथाफोरनि बागै फोरमायो। केबिनेटआव लानाय थिरांथायाव रायजो सोरखारा शहीद कनकलता बरुवा मुलुगसोलोंसालिनि थाखाय जर'खा राहा लादों। केबिनेटआ मुलुगसोलोंसालियाव आरोंदायारि सानस्रिफोरखौ गोनांथि होनो थिरांथा लायो। बेबादिनो डिमा हासाव जिल्लायाव मोन 5 लामाफोर लुनो थाखाय रां गनायथि होनाय जादोंमोन। डिमा हासावनि मोन 5 लामाफोरखौ हायुंआरि राजालामाफोराव जौगाहोनोबो थिरांथा लानाय जादोंमोन। आसामनि गासैबो पुलिस सामलायगिरिफोरखौ दानिफ्राय गागि पुलिस सामलायगिरि महरै मिथिनाय जागोन। केबिनेटआव गिबि मन्थ्रिनि जीवन अनुप्रण बिथांखिखौ गनायथि होदों। बेबादिनो सोरखारि मुलुगसोलोंसालिफोराव बिजिरसंनाय फरायसाफोरनो खेबसेनि हेफाजाब होनाय जागोन। बिजिरसंग्रा फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 25,000 रां होनाय जागोन। बेनि थाखाय पर्टेलखौ थाबैनो आर'जलाइनि थाखाय बेखेवनाय जागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। थामथि खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ बिटिआरआव गोबां अन्थाइ खाम्फा गायसंदों आरो बिटिआरआव गाहाय मावथांखिफोरखौ बेखेवदों। बरखारचुला ब्रिज फाउन्डेसन गायसनदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ बरखारचुला दालांनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बरखारचुला ब्रिज फाउन्डेसन गायसनदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ बरखारचुला दालांनि अन्थाइ खाम्फा गायसनो। खेबसे आबुं जानायनि उनाव बे दालांआ गोबां गामिफोरखौ फोनांजाबगोन, दावबायनाय आरो हान्था-मेलानि राहाफोरखौ गोरलै खालामगोन आरो ओनसोलारि फालांगि आरो जौगानायखौ बांहोगोन, जायजों सुबुंफोरनि थाखाय गोलाव समनि मुलाम्फा जागोन। गरेश्वर सीएम बर'नि हज भवनाबो गरेश्वर बियाबनि चन्डीगढ़आव हज भवननि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे मिरुआ गोथार थावनि दावबायग्राफोरखौ थाग्रा आरो हेफाजाबजों हेफाजाब होगोन आरो हारिमुआरि बायदि रोखोमनि थाखाय बयखौबो लाफानाय आरो सनमाननि नेरसोन महरै खामानि मावगोन। बे मावथांखिया मुस्लिम हारिनि जौगानायनि थाखाय बिटिआर सोरखारनि रादाय होनायखौ दिन्थियो। डक्टर भुपेन हाजरिका स्टेट एन्ड कमिउनिटि हल बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि धेपरगावआव सीएम बर'आ गोदानै फोसाबजानाय डक्टर भुपेन हाजरिका स्टेट एन्ड कमिउनिटि हलखौ बेखेवना होयो। गेदेमा महरगिरिनि मुङै मुं दोनजानाय हलआ हारिमुआरि हाबाफारिफोर, रायजोआरि मेलफोर खुंगोन आरो समाजारि खौसेथि आरो सोरजिलुखौ बांहोगोन। दंफारा बिथराइ सीएम बर'आव गोदान फरायसालि बिल्डिंखौबो गोदानै लुफुंनाय दंफारा बिथराइ एमइ फरायसालिनि नमाखौ बेखेवदों।
फोसाबनाय बिथायारि सानजथाइनि थांखिया मोनसे साबसिन सोलोंथाइनि जायगा सोरजिनाय आरो बे ओनसोलाव सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो बिटिआर सोरखारनि थांखिखौ मदद होनाय। गरेस्वर गुदि बर' साहित्य सभा मावख'आव सिएम बर'आ मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां अडिट'रियाम बेखेवदों। बे हाबाफारियाव मानगोनां एमसिएलए श्री पबित्र कुमार बर' आरो गुबुन जायगानि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिफोरा बिटिआर सोरखारनि बिथायारि सानजथाइ, हारिमु, सोलोंथाइ आरो सुबुं अनसाइ बिथिङाव गोसो होनायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारा गोजौ खैफोद गोनां गोर्बोआव थानायखौ सुस्रांनो थाखाय आरएमएनजों बुजिलायनाय गोरोबथायाव सागान होदों। बिमाफोरनि सावस्रिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गेदेर आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारा गासै ओनसोलाव गोजौ खैफोद गोनां गोर्बोफोरखौ साबसिनै सिनायनो आरो सामलायनो थाखाय एआरएमएमएनजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। बाहागोदारिनि बाहागो महरै गोबां गाहाय हाबाफारिफोर जागायनाय जागोन। सावस्रि सिबिथाइ मावग्राफोरनि थाखाय गावारि फोरोंथाय होनाया बिसोरखौ खैफोद गोनां गोर्बोआव थानायखौ हमदांनो आरो सामलायनायाव मदद होनो थाखाय। सावस्रि मावफारियाफोरनि सोलिबाय थानाय फोरोंथायखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे सोलोंथाइ सामलायनाय खान्थि। गुबै सम लामा दिन्थिनाय आरो राहा होनो थाखाय जौगा राव बिरोंदामिन बाहायनाय मोनसे एआइ चेटबट। दावगानायखौ नोजोर होनो आरो खारिनि गेजेरजों स्मार्ट थिरांथा लानायाव हेफाजाब होनो थाखाय मोनसे आइएचआर पिटिएम डेशबर्ड। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बे आगाना बिमा आरो गथ'फोरनि सावस्रि आरो रैखाथिखौ जौगाहोनो थाखाय बिरोंदामिन, फोरोंथाय आरो हानजायारि खामानिखौ बाहायनायाव बिटिआरनि गोख्रों नोजोर होनायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ काजिरङा माहारियारि हाग्रामानि 47,000 हेक्टेयर फेहेरनायखौ गनायथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ काजिरङा माहारियारि हाग्रामाखौ 47,000 हेक्टेयरनि बांसिन बेंखननो गनायथि होदों। 4 जुनाव फोसावजानाय बे आगाननि थांखिया जिब रोखोमथायखौ रैखा खालामनाय आरो इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइटआव अरायथा दावबायनायखौ मदद होगोन। गोदान ओनसोलफोराव गपालजारानि गणैतापु, जब्रे, तुटेचापरी, बालिगाव बिश्वनाथ घाट, उमातामनि, गकिरकाइट, सिलघाट आरो हाथिमुरा बायदि गामिफोर दं। 21 मेनि सिगाङाव जानाय बे केबिनेट जथुमावनो गोबां गुबुन गाहाय थिरांथाफोर लानाय जादों। रैखाथि फोथायथिखौ बांहोनो थाखाय आथिखालाव लोरबां, सिमा आरो गोजान गोजान ओनसोलफोराव गुबै थागिरिफोर आरो थागिबि सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्स होनाय जागोन। टाटा टेक्न'लजिजजों लोगो नांना 34 पलिटेकनिक आरो 43 आइटिआइफोरखौ साबसिन मिरुआव जौगाहोनो थाखाय 250 कौटि रांनि मोनसे मावथांखिखौ गनायथि होनाय जादोंमोन। आसामनि जोहोलावफोरखौ मान होनो थाखाय मोनथाम फसंथानफोरनि मुंखौ सोलायनाय जागोन। सर'साजाइ स्पर्टस कमप्लेक्सखौ अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्टस कमप्लेक्स, मंगलदै स्टेडियामखौ राजा धर्मनारायण स्टेडियाम आरो पन्चायत आरो गामियारि जौगाथाय फसंथानखौ गपाल बरबरा रायजो पन्चायत आरो गामियारि जौगाथाय फसंथान महरै सोलायनाय जागोन। केबिनेटआ सोनाब कार्बि आंलंआव 900 मेगावाटनि पाम्प दोनथुमसालि मावथांखिनि थाखाय ग्रीनक' एनार्जिफोरनो हा राननायखौबो गनायथि होयो। 6थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ 400 कौटि रांनि बाजेटजों गहपुराव शहीद कनकलता बरुवा मुलुगसोलोंसालि गायसननो गनायथि होदों। गोजौ सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गेदेर आगान। आसाम केबिनेटआ गहपुरनि भालागुरि साहा बागानाव शहीद कनकलता बरुवा मुलुगसोलोंसालि गायसननो गनायथि होदों। बे मावथांखिनि थाखाय 400 कौटि रां खरसा जागोन होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 4 जुन बुधबारखालि फोसावदोंमोन। बेखौ मोनसे जारिमिनारि थिरांथा बुंनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि मुलुगसोलोंसालिया आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, रब'टिक्स, क्वान्टाम कम्पिउटिं आरो गुबुन दारिमिन 4.0 आरो 5.0 बिरोंदामिनफोर बायदि गोदान मुगानि आयदाफोराव गोसो होगोन। आइआइटि गुवाहाटी आरो एएनइउनि रोंग'साफोरा फरायफारिफोरखौ डिजाइन खालामनायाव मदद होगोन। मुलुगसोलोंसालि लुनो थाखाय माखासे साहा बागाननि हा आवग्रिनाय जागोन। गोहोम गोग्लैनाय नखरफोरखौ जायगा सोलायनाय जागोन आरो मोनसे गोसोबादि आजिरा बिथांखिनि सिङाव साख्रि आरो मुलाम्फाफोर होनाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बिथाङा साहा बागाननि सुबुं समाजजों रायज्लायदोंमोन आरो बिसोरो बे मावथांखिखौ हेफाजाब होनो राजि जादों। उदांस्रि सोमावसारगिरि शहीद कनकलता बरुवानि मुङै मुं दोनजानाय मुलुगसोलोंसालिनि थांखिया आसाम आरो सा सानजायाव दावगानाय आरो गोदान दिहुनथायखौ बांहोनाय।
स्निथि खौराङाव दङ क'क्राझारनि CDPO आरो बिसिनि सायाव करापसन केसआव चार्जसिट होनाय जादों। गिबि मन्थ्रिनि स्पेशेल भिजिलेन्स सेलआ क'क्राझारनि खुदिया जौगाखां मावथांखि मावख'गिरि CDPO सुर्य बरुवानि बेरेखायै मोनसे गेदेर जाख्ल'नायनि केसआव चार्जसिट दाखिल खालामदों। बरुवाखौ गावनि मिथिजानाय आयनिफ्राय गोबां धोन थानायनि थाखाय खानाय जादोंमोन। नायबिजिरगिरिफोरा मोनदोंमोन दि बिथांनि सम्पथिफोरा मावख'आरि महरै आरजिनायनिफ्राय 199% बांसिनमोन। हमनाय समाव मावख'गिरिफोरा बिथांनि गारिनिफ्राय नोगोद 50 लाख रां जब्द खालामदोंमोन। 3142 बिलाइयाव गोसारनाय चार्जसिटआव बुंनाय जादों दि बरुवाया फ्राय 400 कौटि रां बुथुमदोंमोन, जाय बिथांनि फोसावनाय आयनिफ्राय 465% बांसिन। बिथांनि सायाव 2024 मायथाइनिफ्राय गाज्रि खामानियाव लोब्बा थानायनि दाय होनाय जादों। बरुवानि बिसि मधुस्मिता हांदिक बरुवाखौबो सासे दायनिगिरि सुबुं महरै फारिलाइ खालामनाय जादों। भिजिलेन्स सेलआ आथिखालाव बे जाथायनि सायाव गावनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ जालुकबारि पुलिसआ नोगोद रां खावनायखौ बायहोदों, 46 लाख रां बोखांदों। मोनसे गोख्रै आरो आखा-फाखा अपारेशनाव जालुकबारि पुलिस थानानि हानजाया मोनसे गोजौ बेसेननि केश बेंक खावनायनि केसखौ फोजोबनो हायो आरो जाथायनि 9 घन्टानि गेजेरावनो खावनाय नोगोद 46,575,575 रां बोखांनो हायो। बे जाथाया 2 जुन खालि जादोंमोन जेब्ला मोनसे गावारि कम्पानिनि नोगोद रां रोगाग्रा भेनखौ मालिगाव पराथा हटेल लेननि खाथियाव गारना दोननाय मोननाय जादोंमोन। सालायगिरि नयनज्योति बराया अजद होनाय बायदिब्ला 50.95 लाख रां लानानै खारखोमादोंमोन। गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ बराखौ कुचबिहारसिम ट्रेक खालामो, जेराव बिथांखौ खानाय जादोंमोन। बिथांनि लोगो दीपज्योति बर्मनखौ उनाव गुवाहाटीनि खृष्टान बस्ति ओनसोलनिफ्राय हमनाय जादोंमोन। खावनाय बेन आरो बांसिन नोगोद रांखौ बोखांनाय जादोंमोन आरो आयेनारि हाबाफारि लानाय जादोंमोन। गुवाहाटी पुलिसआ एक्सआव मोनसे पस्टआव केसखौ रेकर्ड समाव फोजोबनायनि थाखाय जालुकबारि हानजाखौ बाख्नायदोंमोन। 9थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द, 2 हमजादों। ड्राग्सनि बेरेखा मोनसे गेदेर अपारेशनाव गुवाहाटी पुलिसआ बुधबारखालि लालमाटि ओनसोलाव गंसे ट्राकनिफ्राय 2 कौटि रांनिबो बांसिन हेर'इन जब्द खालामो। अपारेशनखौ बशिष्टा पुलिसआ खालामदोंमोन। नायदिंनाय समाव मणिपुरनिफ्राय दावबायनाय गंसे ट्राकनिफ्राय मोन 22 साबोन बाक्सआव दोनखोमानाय 295.5 ग्राम हेर'इन बोखांनो हादोंमोन। सिखाव फालांगिजों सोमोन्दो थानाय 2 सुबुं, जायनि मुंखौ सानवार हुसेन आरो राबियाल मिया होनना मिथिनाय जादों। बिबानगिरिफोरा आथिखालाव बेरेखा बेसादनि फुंखा आरो राननाय नेटवार्कखौ नागिरनो थाखाय 2खौबो सोंथि खालामगासिनो दं। 10थि खौराङाव दङ नलबारि सार्कोल मावख'आव 9,000 रां घुस लानाय हमजादों, हा रेकर्ड एसिस्टेन्टआ। जाख्ल'नायनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन आसामआ मंगलबार 3 जुन खालि नलबारि सार्कोल मावख'आव घुस लाबाय थानाय समाव सासे लेन्ड रेकर्ड एसिस्टेन्टखौ हमदों। दायनिगिरि नगेन सि दासखौ हा लेनदेनजों सोमोन्दो थानाय फाननायनि गनायथि होनायनि बदलै सासे अजद होग्रानिफ्राय 9,000 रां घुस लानाय हमनाय जादोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव एन्टि करापसन एजेन्सिनि मावख'गिरिफोरा फान्दायदोंमोन आरो लेनदेन जानायनि उनावनो दासखौ बिथांनि मावख'आव लांदोंमोन। समाजारि बिजों प्लेटफर्म एक्सआव बिथोनगिरिया फोसावनाय मोनसे बिबुंथिनि बायदिब्ला मोनसे नेमखान्थियारि अजदनि उनाव खानाय जादोंमोन। अजद होग्राया एजेन्सिनो घुस बिनायनि फोरमायथि होदोंमोन, जायनि थाखाय गोख्रै राहा लानाय जादोंमोन। बे अपारेशना रायजोआरि मावख'फोराव जाख्ल'नायखौ होबथानो आरो हाजों सोमोन्दो गोनां लेनदेनफोराव रोखाथिखौ रोखा खालामनो थाखाय बिथोनगिरिनि सोलिबाय थानाय रादायखौ नोजोर होयो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।